दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जानि गोख्रों सोमावसारनाय जे गेजेराव सानसेल' दंसै जे बे समाव बीटीसीआव समायखिरा लानो आरो बे समायखिरा लानायनि सिगांनो दारांगजुलि बीपीएफ राजखान्थि हान्जायाव एबा बे समाव बीपीएफ आरो बीजेपी राजखान्थि हान्जानि गेजेराव मोनसे दाङाबाजि सोमजिनायखौ नुनो मोनदों। बे समाव दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जाया बे समाव दारांगजुलि बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय बीजेपी राजखान्थि हान्जानि बिजितगोरा नार्जारिखौ गोख्रों भाबै सोंखारिदों आरो गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय। बे समाव दुखुनि समाव जेब्ला दुखु जादोंमोन बे दुखुनि समाव बिथाङा जोंखौ नागारनानै थांदोंमोन। दुखुनि समाव जोंखौ नागारनानै थांदोंमोन नाथाय खुसिनि समाव बिथाङा बे समाव बाहागो लानो फैदों होननानै गोख्रों सोमावसारदों दारांगजुलि बीपीएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना। बे समाव गोख्रों भाबै बुंथिदों जे दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जाया जे बिजितगोरा नार्जारि बिथाङा थांनाय समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्रायनो बिथाङा देरहासार जादोंमोन आरो बै समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया जेब्ला दुखु दंमोन एब्ला बै समाव जेब्ला देरहासारखांनायनि उनाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बिथाङा नागारनानै बीजेपी राजखान्थि हान्जायाव बिथाङा सामिल जाहैदोंमोन। बीजेपी राजखान्थि हान्जायाव बिथाङा हाबहैदोंमोन नाथाय बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि मोजांनि सानाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि बे समाव मोजांनि सानाव बिथाङा बीजेपी राजखान्थि हान्जानिफ्राय बीपीएफ राजखान्थि हान्जायाव फैनो थाखाय बे समाव नाजादों आरो बेखौ जोङो माब्लाबाबो गनायना लाया होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय। बे समाव दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गोख्रों भाबै सोमावसारदों। बे समाव दारांगजुलि बियाबनिफ्राय बीजेपी राजखान्थि हान्जानिफ्राय देरहासार जानो हानाय बिजितगोरा नार्जारि बिथांखौ गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों। बे समाव बिजितगोरा नार्जारि बिथांखौ बीपीएफ राजखान्थि हान्जायाव सामिल एबा बीपीएफ राजखान्थि हान्जायाव हाबनायनि थाखाय बिथाङा जरदार सोलिनायखौ लानानै बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गोख्रों भाबै सोमावसारदों जे बे समाव बीपीएफ लं लिभ बीपीएफ जिन्दाबाद बीपीएफ लं लिभ हाग्रामा महिलारि जिन्दाबाद होननानै स्लगान होदों आरो बेजों लोगोसेनो बे समाव बिजितगोरा नार्जारि मुर्दाबाद बिजितगोरा नार्जारि बे समाव बीपीएफ ध्वंसकारि बिजितगोरा नार्जारि मुर्दाबाद होनानै स्लगान होनायखौ नुनो मोनदों आरो बिजितगोरा नार्जारिखौ बीपीएफ राजखान्थि हान्जायाव लानो मोना आरो बिथांखौ लाबोनो मोना होननानै गोख्रों भाबै सोमावसारदों दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जाया आरो बे समाव बुंथिदों जे गोजौनि सावरायनाया बीजेपी आरो बीपीएफआ मा जादों बेवहाय बुंनो गोनां गैया नाथाय बे समाव दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जा एबा बियाबाव बिथां बिजितगोरा नार्जारिखौ जेरैखि जाया बिथांखौ लानो मोना होननानै गोख्रों खुद्रिसारदों आरो जुदि बेखौ मानिया फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रों भाबै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जायाव। बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि गेजेराव मा सोलिदों थारैनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जायाव जे हाबनो नागिरनाय बिथां बिजितगोरा नार्जारिखौ गोख्रों भाबै सोमावसारदों आरो बाथ्रा बुंथिदों। बे समाव निन्दा खालामदों जे मोनसे समाव बिथाङा बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ गारनानै थांदोंमोन आरो बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ गारनानै थांनाय बिजितगोरा नार्जारि बिथाङा बे समाव सुखुनि समाव एबा बे समाव मोजांनि समाव बिथाङा बीपीएफआव हाबनो नागिरदों होननानै गोख्रों सोमावसारदों दारांगजुलि ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जाया। बै समाव जों जोबोदनो दुखुआव दंमोन जोबोद मोनसे खस्थ'आव दंमोन आरो बे समाव मिन्थिनानै बिथाङा बे जायगाखौ गारनानै थांदों बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बिथाङा नागारदों आरो बे समाव खुसि
खुसिनि समाव बिथां बिजित गोरा नार्जारिया गावनि खाबुनि थाखाय बे समाव फैनो नागिरदों आरो बेखौ माब्लाबाबो जों गनायनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों दारांगाजुलि ब्लक बिपिएफ राजखान्थि हानजाया বিপিএফ দলৰ পৰা আমি জিতাই দিছিলোঁ ৰাতি দিন কষ্ট কৰি গতিকে তেখেতে আমাক এৰি কিনে আজি বেলেগ দলত জইন হৈ আজি আকৌ আমাৰ দলত আহিব বিচাৰি আছে গতিকে আমি বিপিএফ হিচাপে আমি বিজিত গৌৰা নাৰ্জাৰীক আমি মানি ল'ব নোৱাৰো আৰু আমি সক্ৰিয়ভাৱে আমি বিপিএফ দলত কাম কৰি আহিছোঁ গতিকে আমি বিজিত গৌৰা নাৰ্জাৰীক আমি বিপিএফ হিচাপে মানি ল'ব নোৱাৰো গতিকে আমি ঐক্যবদ্ধ হৈ আমি বিপিএফত থাকিম আৰু বিপিএফত থাকি আমি কাম কৰিম কিন্তু আমাক বিপিএফত আমাক বিজিত গৌৰা নাৰ্জাৰীক আমাক নালাগে তো মই এইখিনিয়ে কৈ মোৰ এই কথাখিনি এইটো হ'ল আমাৰ কেন্দ্ৰ সমিতি আৰু তেওঁ আমাৰ অসম চৰকাৰৰ কথা আমি এইখিনি কথা ক'ব নোৱাৰোঁ আমি যিহেতু গোপন সূত্ৰৰ কথা আমি গম পাইছোঁ তেওঁ বিজেপিৰ হৈ নহয় আমাৰ বিপিএফ দলত যোৱাৰ কাৰণে যি চেষ্টা কৰিছে আমি তাক বাধা প্ৰদান কৰিছোঁ এইখিনিত আমাৰ যি সিদ্ধান্ত হ'ল কেন্দ্ৰ সমিতিৰ সিদ্ধান্ত ল'ব ইয়াত আমাৰ আচলতে ব্লক কমিটিয়ে ক'বলগীয়া তাত নাই সেইটো সিদ্ধান্ত আপত্তি থকা নহয় সেইটো সিদ্ধান্ত কেন্দ্ৰ চৰকাৰে কৰিব কেন্দ্ৰ সমিতিয়ে যিহেতু বিষয়ববীয়াসকলে আজি PMD মিটিং আছে PMD বডিৰ যিহেতু মিটিং আছে মিটিঙত তেওঁলোকৰ সিদ্ধান্ত হ'ব কি সিদ্ধান্ত লয় সেইটো আমি গম পোৱা নাই কিন্তু কথা হ'ল কি পোনপটীয়াভাৱে যাতে আমাৰ বিপিএফত আহিব নোৱাৰে সেইটোৰ কাৰণে আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ মই কথাটো কৈছোঁ বাৰে বাৰে কৈছোঁ কথাখিনি এইটো হ'ল তেওঁলোকৰ দুয়োপক্ষ দুখন চৰকাৰৰ সিদ্ধান্ত অসম চৰকাৰ আৰু আমাৰ বিপিএফ চৰকাৰৰ যিখন হ'বলগীয়া নৱনিৰ্বাচিত চৰকাৰখনৰ সিদ্ধান্ত যিহেতু 5 তাৰিখে তেখেতসকলে শপত গ্ৰহণ কৰিব তাৰপিছত আমাৰ চৰকাৰ হ'ব চৰকাৰে যি সিদ্ধান্ত লয় সেইটো বেলেগ কথা কিন্তু কথা হ'ল কি আমি জনাত তেওঁ মানে যেতিয়াৰ পৰা তেওঁ জিকিল তেতিয়াৰ পৰা তাৰমানে আমাৰ বিপিএফ দলত পঞ্চতা অহাৰ কাৰণে প্ৰয়াস কৰিছে আমি তাৰ কাৰণে প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছোঁ